बेयावनो बाहागो लानो हादों आरो एसे सिगां बेखेवनाय बिबुंथि लाखिलांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मेंनो रोङै बोसोनगिरि मानगोनां बिथां आदा खंसार स्वर्गियारि लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारि सोलोंथाइ लोगो सोलोंथाइ नेहाथारि अबिद नार्जारि बिथां आरो बेयावनो दङ जोंहा रतेन्द्र दैमारि गासै नेहाथारि आरो गासैबो एबसुनि मावथि लोगोफोर सनितपुर जिल्ला आरो बे मोनथाम दख'रा नैबे ढेकियाजुलिखौ लाफानानै गासै मोनथाम दख'रानि गासैबो बिबानगिरि लोगोफोर आरो बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन आइ आफा नोंथांमोन सानसुमै नोंथांमोन थांनाय गोलाव समाव बर'नि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय संग्राम खालामबोनाय मानगोनां रायजो राजाफोर दा बेखिनियावनो आरोबाव रायखांबावनांगोन स्पेसियेलि बेयाव जोंहा थांनाय 34 बोसोर गावनि जिउखौ नोङो बावसोमनानै हाबा मावबोनाय दावहा नांबोनाय एनडिएफबिनि गुबुन गुबुन बे हान्जानि मानगोनां सांग्रां मावथि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोन आरो गासैबो लाइमोन लोगोफोर बयनिसिमबो मोनाबिलि बुब्लिनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ हरबाय। थ' गोबां बाथ्रा बुंनांगौ गैया गोबांखौ बुंखालांबाय दा बेनोल' जे दिनैहाय आसाम सरकारा भारत सरकार आसाम सरकार आरो एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO जों थांनाय जानुवारि 27, 2020 सुक्ति जानाय बायदियै बे सुक्तिनि MOSनि दफा नं 3.1 कमिसन दानायनि बाथ्रा जाय कमिसनाव नाखि गामि सोसननायनि खोथा मोनथाम खामानि होदों बे कमिसननो जे गामि सोसननाय थाखानाय मोनब्रै जिल्ला बेनिफ्राय गामि एरख'नाय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय बे मोनब्रै जिल्लायाव गासै 40 समस्ति दङ। दिनै गोदानै जोङो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे गहपुर सिमुलगुरिसिम दिनैहाय बारायनानै बे ओनसोलाव नोङो मोन 20 समस्ति आरोबाव बारायबावनायनि बाथ्रा दा बे मोन 20 आरो 40 गासै 60 समस्ति बे 60 समस्तिखौ गोदानै दाफामफिननायनि जे दायित्व बे दायित्वखौ बे कमिसनाव होनाय जादों आरो बेबायदिनो 3.2 जे दफा बे दफायाव कमिसननि सोद्रोमाखौ बेयाव सायख'नाय जादों आसामनि चिफ सेक्रेटारि बारग' चिफ सेक्रेटारि पिपि बार्मा चेयारमेन आरो दाखालि जेनेबा दा आथिखालाव बिटिआर जाबाय बिनि एडमिनिस्ट्रेटर बिथाङा मेम्बार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ मेम्बार होबाय आरो सासे समाज सिबियारि दालिम बायन बिथांखौ मेम्बार खालामदों आरो आसाम सरकारनिफ्राय सासे अफिसार सेक्रेटारि मेम्बार हिसाबै लाखिनाय जादों गासै 7 सोद्रोमानि बे कमिटि जागोन। दा आसाम सरकारा नै दाखालै 29 अक्ट'आव बिनि नटिफिकेसनखौ होबाय डिक्लेयार खालामबाय कमिटिखौ दा दाखालि 28 तारिखनिफ्रायनो फैगौ 6 मासनि गेजेराव 6 दाननि गेजेराव जोङो बे मोनथाम खामानिखौ मावनानै होनांगौ। दा दिनैनि तारिखसिमाव जोङो दासिमबो कमिसना मेल जिरायनो मोननाय जायाखै। दा बे मेल जिरायखांनायनि उनाव जोङो बोरैहाय आवगायगोन बिनि रड मेप निश्चय खालामगोन। दा बे जायोब्ला दिनै नोंथांमोननि खाथियावबो हयथ' जोङो आरोबाव फैफिननांगोन। दा बेनिखायनो मानगोनां रायजो नोंथांमोन दिनै गोबांनि कुइसन सिखारदों जे बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया बे कमिसननि गेजेरजों हाबगोन ना हाबा। नै दाखालै बरफुखुरियाव बै मा होनो गहपुरनि बरफुखुरियाव मेल जादोंमोन मैया दाखालि नङा मैया। दा बेयावबो बिथांमोना कुइसन खालामदों जे नैबे कमिसना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआरआव सोसननो हागोन ना हाया। दा बाव जेबो दाउट लानांगौ बायदि आं सानाखै मानगोनां रायजो राजाफोर मानोना दहाय बुंखाबाय बै नोङो मोनब्रै जिल्लानि सानजाहा थानाय माजबादनिफ्राय लानानै एखेबारे हलंगिसिम राजा लामा जाय राजा लामाया जोंनि लेजेन्डारि बर' राजा गोदो गोदायनि बान राजानि मुङाव बानासुर मुङै बे राजा लामा जागोन। आरो बिनि अनगायैबो दिनै जों नोंथांमोना नायनो दिनैहाय आसाम सरकार भारत सरकारा दाखालै आसामनि चिफ मिनिस्टार आसामनिनो फाइनान्स एडुकेशन आरो हेल्थ मिनिस्टार मानगोनां बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ नैबे सेप्तेम्बर दाननि 20 अक्ट'आव दिल्लीयाव लेंलांनानै
अमित शाह हम मिनिस्टार बिथाङा बिथोन हरदों जे दानसेनि गेजेराव गासैबो दफाफोरखौ मावफुंजोबनांगौ जाय दफाफोरखौ दिनै बिटिएडि आव नोङो कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थादों दिनैहाय मडेल कड अफ कन्डाक्ट अब्लाबो मावनो हानाय रोखोमै बेखौ खालामनांगौ आरो थिग बेबायदिनो दिनै कमिसनखौ दानानै होबाय बेबायदिनो नोंथांमोना मोनथिबाय दाखालि नोङो टिचार्स डे खालि दिनै बर' मिडियाम आरो आदार ट्राइबेल लेंगुवेजेसनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट बेखौ फुल प्लेजेड महर होनाय जाबाय बर' रावा आसामनि लोगो सरखारि राव जागोन बेखौ दिनै मास मोनसेनि गेजेराव अर्डिनेन्सनि गेजेरजों बेखौ फोसावनाय जागोन होननानै बुंनाय जाबाय BKWSC जायनाखि दाखालि सेप्तेम्बर दाननि 3 अक्ट'आव आसाम एसेम्ब्लिनि सानब्रैनि थाखाय जे एसेम्ब्लि जिरायदों बे एसेम्ब्लियाव बे बारनांगौमोन नाथाय बेखौ बारहोआखिसै दिनै नाथाय बे दाखालि बे मास मोनसेनि गेजेराव मावफुंनांगौ होनदों दिनै आसाम सरकारा बेखौ मावफुंदों जों मोनथिनायाव बे मास मोनसेनि गेजेराव बेबो अर्डिनेन्सनि गेजेरजों मावफुंजागोन दा बेनिखायनो मानग्रा जिल्लाफोर बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जोंनि आइ आफाफ्रा थांनाय गोलाव सम नोंथांमोना नाय BSc सुक्तिया 93 आव जादोंमोन बोसोरथाम बेखौ BSc बासिफ्रा उपभोग खालामदों बिनि थावनाय थावैखौ बिथांमोनहा टेस्टखौ लानो हादों बिनि उनाव 96 निफ्राय सोमावसारनाया जाफिनदों 2003 आव सुक्ति जाबाय दिनै 2003 निफ्राय BTC सुक्तिया दिनै 17 बोसोर जाबाय सिगांनि 3 बोसोर आथिखालनि 17 बोसोर गासै 20 बोसोर बे 20 बोसोरा नोंथांमोना डिप्राइभ जाबोबाय अदेबानि नोंथांमोनहा हरैहाय सोमावसारदों बड'लेण्ड बिनानै NDBआ सोमावसारदों एबसुआ सोमावसारदों गुबुन आफाद गौथुमफ्रा सोमावसारदों नोंथांमोना खुनु दुखु जारला खस्थ' गासैखौबो बाद होनानै नोंथांमोना सोमावसारनायाव बाहागो लादों हरैहाय जोंना मोनब्रै जिल्लानि माखासे दैदेनगिरिफ्रा आलादा रायजो नाङा होनदों आलादा रायजो मोना होनदों माबा होनदों जेबो जाया होनदों बे मोनब्रै जिल्लानिखौनो फोजौनानै माबा माबि खालामनांगौ होनदों नाथाय नोंथांमोना ओरैहाय सोमावसारोबा नोंथांमोना खुनु मेंनाय गैया बानाय गैया नोंथांमोना सोमावसारदों आरो सोमावसारनाय मुंख्लंनि बिनिमयाव दिनैहाय दानि प्रमद बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफाद बे 3थि जेनेरेशना जोङो जेब्लाबो सिन्था खालामबाय थादोंमोन मानोना सनितपुर बिश्वनाथ जिल्ला जाय बे मोननै जिल्लायाव नोङो प्राय हाजारफ्राम सुबुंफ्रा दिनै NDBनि सोमावसारनायाव एबसुनि सोमावसारनायाव गुबुन रोखोमै सोमावसारनायाव मुंख्लं जादों आरो जोंनि रायजो राजाफ्रा गोदोनासे खखाबसे नोंथांमोना दुखु जारला खस्थ'आव गोग्लैनांदों दिनैबो हाजार मानसिया बेंगुरा जानानै दं BTC सुक्ति जाबाय केसा जोबनांगौमोन जोबाखै दिनै BTR सुक्ति जाबाय बे BTR सुक्तिनि गेजेरजों बै नोङो 1987 मायथाइनिफ्राय सोमावसारनाय NDBआ 1986 मायथाइनिफ्राय सोमावसारनाय बे केसफ्रा दिनै नैबे 3थि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोबनांगोन बिनि थाखाय दिनै हाबा मावबाय थानाय जादों दिनै आसाम सरकारा भारत सरकारा बिथांमोना थांनाय जुन दाननि 22 तारिखआवनो बे केसफोरखौ बोखांनांगौ NDBनि जोहोलावफोरा बिथांमोना थांनानै थानायनि राहा लामा मोननांगौ बिथांमोनखौ नोङो साख्रियाव सोनांगौ आर्मि पेरामिलिटारियाव बे हाबाफारिया दिनैहाय जागासिनो दङ गोबिन्द हानजानि गाहाय नेहाथारि मानगोनां बिथां नोङो आइ डमिनिकआ बे हाबाफारिखौ दायित्वखौ लानानै बिथाङा बेखौ खामानिखौ मावगासिनो दङ बेयाव खुनु NDBनि उमुक हानजा थुमुक हानजा होननायनि बाथ्रा गैया बर' फिसा हिसाबै गासैनिबो केसफ्रा बेयाव जोबनांगोन बेखौ खामानिखौ मावबाय थानाय जादों दिनै आसाम सरकारनिफ्राय दाना होनाय बै नोङो कमिटिया बिथांमोननि बैसो लानानै बिथांमोननि रोंगौथिखौ लानानै देहाखौ लानानै साख्रियाव सोनायनि बाथ्रा बिथांमोना बेखौ दिनैहाय नायफामबाय थादों आरो जायफ्रा साख्रियाव हाबनाय नङा बिथांमोना मा मावनानै जागोन बिथांमोननि थांनानै थानायनि राहानि थाखाय दिनैहाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ खुनु आन्दोलन खालामनो हायाखै जेरैहाय गोजोन गोरोबथा बेबायदिनो BTR सुक्तिया गोजोनैनो बारलांदों दिनैसिमबो गोजोनैनो दङ आरो दिनै BTR सुक्ति जाखांनायनि उनाव मानगोनां प्रमद बर' गोबिन्द बसुमतारी बिथांमोना दिनै UPPL राजखान्थि हान्जायाव हाबनानै दिनैहाय गुबुन जाथि माहारि BTADआव गासै मोन 23 हारिफोर दङ बे मोन 23 हारिनि माहारियारि आफादफोर फरायसा आफादफोर गुबुन गौथुमफोरा दिनैहाय सोलायनायखौ लुबैदों आरो बे सोलायनायखौ दिनै आनसलिक राजनिति हान्जानि सायावनो बिथांमोना आसा खालामदों दिनै BTADनि बाथ्रा बुङोबा BPF आरो UPPL दिनै BPFआ 17 बोसोर खुंखांबाय 17 बोसोराव जिबायदि मावनांगौमोन
मानसिफोरखौ रागा जोंहोनाय मानसिफोरखौ नोङो बेरेट होनाय मोजां समान मोनथाय समान जौगानाय होआसै जायनि थाखाय अबर' मोनसे संगठन जाबाय खिन्थु दिनै अबर'आ बिटिआर सुक्ति जाखांनानै प्रमद बर' इउपिपिएलनि आफादगिरि जानायनि उनाव दिनैहाय बिदि मोनसे थासारि जों नुहराखै बेबायदि थासारि नुवाखै दिनै थौआ बैयाव नों प्रमद बर'खौ लानानैनो दिनै थौ गोविंद बसुमतारीखौ लानानैनो दिनै थौ बिटिआर सुक्तिखौ लानानैनो दिनैहाय बिनि राजनितिक जि थौ बेखौ जों नुदों तमांग रायजो राजाफोर आं गोलाव बुंला मोनाबाय नोंथांमोना गोबां थांफिननांगौ दङ दा बेनिखायनो जोंखौ जिथु मोनथाम दायित्व होनाय जादों बे कमिसनाव आरो बे कमिसनखौ ओरैबायदि बुंखानाय जादों एज डिमान्डेड बाय दा बड' अर्गानाइजेसन होननानैसो बुंखानाय जादों बे कमिसनखौ दानाया एज डिमान्डेड बाय दा बड' अर्गानाइजेसन दा होनबा जों बुंनो हायो जे बे बर' अर्गानाइजेसनफ्रा लुबैनाय बायदियैनो बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बेयाव थानाय जोंनि मेक्सिमाम नाम्बार अफ बर' बा ट्राइबेल कमिउनिटिया बेयाव बे एन्जय खालामनो हानायनि बे बिटिआर सिङाव हाबनो हानायनि एकदम लामाया रोखा रोखा बे खुनु डाउट गैया बेयाव खुनु डाउट गैया ओंखायनो मांग्रा रायजोफोर जे दिनै बे बिटिआर सुक्तिया रायजो राजाफ्रा ओरैनो गनायाखै बेयाव दङ नों रेलवे कच फेक्टरि बेयाव दङ नोङो इउनिभार्सिटि कलेज मेडिकेल कलेज केन्सार कलेज नार्सिं कलेज भेटेनारि कलेज बेयाव नोङो दङ माने NIT बेयाव दङ बायदिसिना रोखोमनि इनस्टिट्युशनफोर जाय इनस्टिट्युशननि गेजेरजों जोंनि बे ओनसोला एजुकेशननि मोनसे हाब जानो थांगासिनो दङ एजुकेशननि मोनसे हाब जेराव जोङो नुदों मिजोराम बायदिया सेपारेट स्टेट नागालेण्ड बायदिया सेपारेट स्टेट बेयाव नोङो मोनफाल' इउनिभार्सिटि बेबो स्टेट इउनिभार्सिटि नाथाय बे दिनैहाय आसामनि सिङावनो काउन्सिल जाय काउन्सिलाव दिनै इउनिभार्सिटि मेडिकेल कलेज दा होनबा दिनै जों बुंनो हायो जे बे ओनसोलखौ लानानै दिनै बेयाव जेरैहाय नोङो मा जादों थांनाय गोलाव सम बर'फ्रा दिनै 23 बोसोर सोमावसारबोदोंमोन मेंनाय गैया बानाय गैया खुनु थाद'नाय गैया बे 23 बोसोरा ओरैनो सोमावसारनाया ओरैनो फैया जेब्ला बबेबा ओनसोला नासयजायो बबेबा ओनसोला सोबख'जायो संबिधानाव होखानाय नोङो मोनथायफोरखौ मोना बै ओनसोलावसो नोङो सोमावसारनाया जायो जांख्रिखांनाया जायो आन्दलना जायो आरो बेखौ दिनै भारत सरकारा आसाम सरकारा दिनै इन्टेलेक्सुयेल लेभेला दिनै बेखौ मोजाङैनो मोनथिदों आरो बेनिखायनो दिनै बर' आफादफोरा बिनाय बे माखासे दफाफोरखौ दिनैहाय एखेबारे नोङो बेयाव नोङो बानायनानै हरदों मानग्रा रायजोफोर नोंथांमोना मोनथिना लानाया मोजां बिटिएडि सुक्तियाव गासै 44 दफा दङमोन बिटिआर सुक्तियाव 94 दफा दङ 94 दफा गासै 94 आरो दिनै नोंथांमोननि बे सनितपुर बिश्वनाथ जिल्लायावबो बै दफाफोराव थानाय गोबां फसंथानफोरखौ बेयाव बानायनाय जागोन होननानै अलरेडि बुंखानाय दङ दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर दिनै बे ओनसोला जुदि हाबाबा हाबनायनि जेबो लामायानो गैयाबा बै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे बे ओनसोलावबो माखासे अनुष्ठान प्रतिष्ठानफोरखौ गायसनगोन होननानै रायखांखानाय दं होनबा बबे बाराव बानायगोन नङाबा बिटिआरावनो हाबाबा बबे बाराव बैसाङावथ' बानायनाय नङा होनबा हायावनोथ' बानायगोन दा हायावनो बानायगोनबा बे हायाबो जे बे नोङो बिटिआर हिसाबै जागोन बे एकदम रोखा दा बेनिखायनो आं गोलाव बुंला मानगोनां रायजो राजाफोर जोङो आसा लानानै थानो हायो मिजिं खालामनो हायो आरो बेखौ एकदम गोसोआव गान्थि लानानै थानो हायो सोरबाया बुंनाय बादि जानाय नङा हाबनाय नङा संबिधानाव ओरै गैया ओरै जानाय नङा न' मानगोनां रायजो राजाफोर बिटिएडिआबो 6 शेड्युल नैबे बिटिआरआबो 6 शेड्युल बे 6 शेड्युलखौनो अगमेन्टेशननि बाथ्रा बुंदों अगमेन्टेशननि बारायनायनि बाथ्रा गोहोआव बारायनाय सिमायाव बारायनाय आरो बेनि मा पावार फांसन बारायनाय बे गासैखौ बाथ्राखौनो बाव बुंनाय जादों बे अगमेन्टेशननि बाथ्रा बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर 6 शेड्युलनि पेरा 14 रोखायै लिरनाय दं आर्टिकेल 244 आर्टिकेल 275(1) जाय रोखा लिरनाय दङ जे बबेबा 6 शेड्युलनि नोङो सिमा बारायनाय बिनि नाम सोलायनाय बिनि पावार एन्ड फांसन बारायनाय बे गासैबो जिनिसानो कमिसननि गेजेरजों जायो कमिसननि गेजेरजों कमिसना बेखौ दानानै कमिसना रिपर्ट खालामगोन गभर्नरा जास्ट बेखौ नटिफिकेशन होगोन संबिधानाव रोखा लिरनाय दं मानगोनां रायजो राजाफोर नोंथांमोनहा मबाइल बाहायो
मबाइलाव गुगोलाव सार्च खालाम सिक्स चेनेलनि पेरा 14 होननानै गुगोलाव सार्च खालाम बिनि उनाव नोंथांमोना नुगोन सिक्स चेनेलनि गोहोआव माबायदियै नोङो गभर्नरा गोहो दं कमिसनखौ मानो दानाय जायो बे बाथ्राखौ गासिबो नोंथांमोना बे संबिधानावनो मबाइलावनो नोंनि जेबायावनो फोरमानखौ मोनगोन दमान रायजोफोर दिनैहाय बिपिएफनिफ्राय बिटिसिखौ बिटिआरखौ मोजां नङा होनबाय मावफुंनायाव बादा होबाय जेरावबो हेंथा जानायावबो हेंथा सुक्ति जागोनावबो हेंथा जाखांनानैबो हेंथा दफा मावफुंखांदोंबाबो हेंथा गासिबोआवबो हेंथा आरो बिनि थाखायनो दिनै बिथांमोना दिनैहाय जा मोनसे अबस्था जानो थांगासिनो दं जोंनि नुनायाव जेबायदि अबस्था जानो थांगासिनो दं बिटिएडिआव परिबर्तना फैमारगोन बेखौ नोंथांमोना आसा लानो हायो परिबर्तना फैमारगोन परिबर्तननि मोनसे ढौ फैदों दा बेनिखायनो मांगा रायजोफोर फै जोङो हाबा मावलांनि दा बेयाव आं लास्टआव खावलायनो लुबैदों जे मांगा रायजोफोर दिनै बे ओनसोलखौ सिमा बारायनाय सोसननायनि बाथ्रा बुंनायाव गोबां माखासे आफादफ्रा गौथुमफ्रा बायदिसिना इमोसनेल माखासे बाथ्राफोर बर'फोरखौ बा ट्राइबेल माहारिखौ रागा जोंहोनाय एवथुनाय माखासे हाबाफारिफोर बाथ्राफोर बुंलाबायनो हागौ दा मांगा रायजोफोर नोंथांमोना काउन्टार होनो हागौ होननानै सिदा सिदि काउन्टार खालामनाय बुंनो हागौ होननानै जानला मानला बुंफिननाय बै आफादफोरखौ सिदायै आरोबाव जोंनाय अराव गिहि लुनाय बायदि जाहाथे जाहैया नोंथांमोनहा कमिसननि सायाव फोथायनाय लाखियो नोंथांमोनहा दिनैहाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव फोथायनाय लाखियो आरो दिनै एनडिएफबिनि जाय हान्जाफ्रा सुक्ति खालामदों दिनै जायफ्रा दिनैहाय नैबे मावफुंनांगौ होननाय हान्जाजों दङ बै बिथां दैदेनगिरिफोरनाव जेरै गबिन्द बसुमतारी खोथाखौ रायखांनो हायो दिनै बिथांमोनाव फोथायनाय लाखि आरो बेनि गेजेरजों नोंथांमोननि नैबे ओनसोलावबो फैबाय थानाय समाव काउन्सिलनि मोनसे रोखा सिमानि सिङाव जाहाथे थानो हायो दा बेनिखायनो नोंथांमोना गाव गावबागाव जेरै हागौ ओरैहाय बाथ्राफोरखौ जाहाथे बुङा उनाव आरोबाव नोंथांमोनजों बयजोंबो लोगो मोनफिनलायगोन आं गोलाव बुंला मोनाबाय नोंथाङा थांफिननांगौ दा बेनिखायनो फैबाय थानाय समा जोंनिनो सम जागोन नोंनिनो सम जागोन जोंनि फिसा फिसौनि सम जागोन फिसा फिसौनि इयुननि सम जागोन मुंख्लंफोरनि बावसोमनायनि बियो फिथाइ जागोन जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा गोजोन खुसि रंजा खुसियै ग्रें ग्रेङै संसार जानो हाथों मोजाङै मोजां जोंनि मा होनो सोलोंथायाव हारिमुआव गासै बिथिङाव मोजाङै जौगालांनो हाथों बे मिजिंखौनो थिनानै खेबसेबाव बयनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिनानै दिनैनि बुंनायखौ बावनो फोजाबबाय जय बिटिआरनि जय बिटिआरनि जय बिटिआरनि गोजोन्थों।